Hello logoफोर खुलुमबाय वेलकाम बैक दिनै लास्ट डे गामियाव बेखायनो जोङो mwndw दासानैबो फुङावनो दुब्लियाव दसे बेरायनो फैबाय ओमफ्राय नै आबौखौबो लोगो मोनबाय बै थांबाय थाना जोंहानि आबौ जायो आरोना ओमफ्राय नै आं गावजों माबोरै फैदो बिसिनानि खिखारबो खानायबो होआखै खोमसिसो जायोआनो फैबाय थानायाव माखासे दिंखिया नुबोनायखाय जों सानैबो दिंखिया खालांनो होनना सानबाय आरोना ओमफ्राय थांनायाव दा खाना लांसै दिंखिया खाना लांनोसै दिंखिया आलुवार गैयाथ' लांबा आंखौ नै ओइ नैयावबो दं वा ओइ नै दोंसो बयनि ओइ गायथार ओइ नैयाव उन्दैबा गोललांगोन जाबाय गोरै खालामनाय गाय आथिंजों खामना गैलाला मोननै मोनखाबाय नोंथिंलाय गैया वा ओइ नै मोनथाम जों जेने आखाइ हमलायलायनानै दिंखिया खादो बियो निन्जा टेकनिक आरोना गोजाननिखौबो हानहरनो हानाय दिंखिया खायै खायै फैनायावबो नै आइमोनखौ लोगो मोनबाय आइमोनाबो खागासिनो माखासे जाबाय नै हाला गावजों नुथारदो सान्दुं गैयाबो गरमथार गोसोम जाजोब्बाय नैयाव ना बारल'सोदोंमोन जों बेखौ नायबाय थादोंमोन दसे सोरनिबा फिसिनाय खोमा बे बारल'गासिनो नाफोरा ओमफ्राय भिडिअ'आव सान्दुं नुवाखै जानो हानाय सान्दुं दुङाखैबो बेखायनो नुवाखै आरो खिन्थु मान गरमखा ओमफ्राय माइफोरा गायनाय जानायदो जि मोजां नुदों ग्रिननो जायनिसो दिंखिया लानानै सोरखौ प्रप'ज होखो नोङो दिंखियादो बिफांखौनो सोरबा प्रप'ज होयोबा दिंखिया दोबानो जाबाय जों इमप्रेस जालांगोन समझ रहे हो आप फेभरेट दिंखिया भाजा दावदै एवना जागोन दुब्लिनिफ्राय हमना लाबोनाय दिंखियासो एवबाय खाना लाबोनायलाय हमना लाबोनाय नङा Thank you so much guys भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय